लोगोफोर बे समाव नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव रादाब होनो नागिरदों। बे जाहैबाय जोंहा बर' थुनलाइयाव मोनसे आरोबाव गोदान मुं जादों। बे जाहैबाय साहित्य एकाडेमि 2021 बेखौ फोसावबाय आरो बेयाव बर' थुनलाइनिफ्राय 3 मोनबाय। आरो 3 मोननाया बबेयाव मा बेखौ नोंथांमोना बाहाय नुनो मोननाय जागोन। आरो रिकमेन्डेड हिसाबै एबा सोरनि मुं फारिलाइया फोसावजादोंमोन एबा मुं फारिलाइया बेयाव सायख'नो थाखाय दैथायहरजादोंमोन, बेनि थाखाय बेखौबो नुगोन। दा फैदो फारि बाहाय दिन्थिदिनि। साहित्य एकाडेमिया दिनै 30 डिसेम्बर खालि फोसावनानै होबाय। बिनि पोएट्रि, शर्ट स्ट'रिज, नभेल, बाय'ग्राफि, अट'बाय'ग्राफि, प्ले, क्रिटिसिजम, इपिक बेफोर गासैबो बिथिंनि साहित्य एकाडेमि एवार्डफोरखौ। दानिया फैदो फारि फारि बाहाय नायदिनि। साहित्य एकाडेमि एवार्ड जाय मेन बेयाव होनाय जादों 2021 थाखाय बर' थुनलाइनिफ्राय जों मोनदों खर' सायाव आरो हिमालय। बे जाहैबाय नुनो मोननाय जागोन नोंथांमोना मोदाय गाहाय बिथाङा लिरनाय दोंसे खन्थाइ, बिनि थाखाय होनाय जादों पोएट्रि बे खन्थाइ बिजाबनि थाखाय। आरो गुबुनफोरनिखौ नुगोन। एसामिसनिखौ नायोबा नोंथांमोना बाहाय नुगोन फार्स्टआवनो दङ, बेनिफ्राय गुबुनफोरनिखौबो नुगोन। दानिया बिथां जोंनि खन्थाइगिरि मोदाय गाहाय बे बिथांखौ बड'लेण्ड रादाबाव होनाय बायदिबा नोंथांमोना बाहाय नुगोन देबकान्त रामसियारि बिथाङा रौतानि होननानै बुंनाय जादों। आरो बेखौ सावगारियाव नोंथांमोना नुदों। बे बड'लेण्ड रादाबनि होनाय हिसाबै नोंथांमोना बेखौ दिन्थिदों। दानिया रिकमेन्डेड हिसाबै बर'निफ्राय खन्थाइ बे बिजाबनि थाखाय एबा मेन जिहेतु साहित्य एकाडेमि बान्था, बेनि थाखाय सायख'हरनो थाखाय दैथायहरदोंमोन गासै 11टा। दा बेफोरखौबो नोंथांमोना बाहाय नुगोन। आरो फरायजोबला स्क्रिनशट लानो हागोन, आरो नङाबा डिसक्रिपसनाव लिंक दं, बेजों थांनानै नायनो हागोन। बेनिफ्राय फैदो नेक्स्टआव युब पुरस्कार एबा लाइमोन बान्था जिखौ होनना बुंदों, बेखौ नोंथांमोना नुगोन। दा बेयावबो बर'निफ्राय सासे सायख'जादों। बे जाहैबाय जिउ गोनां सह'। बेखौ नोंथांमोना नुदों, जिउ गोनां सह'। बे खन्थाइ बिथाङा बे खन्थाइ बिजाबनि थाखाय मोननो हादों। आरो बे खन्थाइ बिजाबनि लिरगिरियानो जादों गौतम दैमारि। दा बिथांखौबो नोंथांमोना नुनो मोनबाय। दा बिनिफ्राय नेक्स्टआव बिनिनो युब पुरस्कारनि रिकमेन्डेड एबा सायख'जानो थाखाय दैथायहरजानाय बिजाबफोरनि गेजेराव गासै गां 8मोन। दा बेखौ नोंथांमोना नुगोन। बेखौबो स्क्रिनशट नङाबा नोंथांमोना लिंकजों नायनो हागोन। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ बाल साहित्य पुरस्कार एबा गथ' थुनलाइनि थाखाय होनाय बे बान्था। दा बे गथ' थुनलाइनि थाखाय होनायाव बर'निफ्राय मोनदों बे दिखुरा सल'बाथा फक टेल्स, बिनि थाखाय बेखौ रत्नेस्वर नार्जारि बिथाङा मोनदों। दा बे गासै 3। आरो बिनिफ्राय बे गथ' थुनलाइ हिसाबै रिकमेन्डेड हिसाबै सोरनि बिजाबा दङमोन बाहाय नुगोन। बर'निफ्राय गासै गां 6 थांदोंमोन। दा बेखौबो नोंथांमोना नुगोन। दा बिनिफ्राय बेखिनि गासै 3 जायफोर बिथांमोना मोनबाय, बिनि थाखाय कंग्रेचुलेसन बावहरबाय। आरो जायफोरा मोनाखिसै बिथांमोना उनावहाय मोननो नाजागोन। आरो जायफोरा लिरगिरि बिजाबफोर बिथांमोनहा बेबायदिनो दैथायहरबाय थानानै बर'निफ्राय साहित्य एकाडेमियाव जायगा लाहैनो हागोन। आरो बोसोरफ्रोमबो बिदिनो मोनलांबाय थागोन, बेखौ आसा थियो। दानिया रिकमेन्डेड हिसाबै एबा गुबुन थुनलाइ एबा गासै भारताव बेसेबां होखो बेनि गासै डिटेल्स नोंथांमोना नायनोबा बिथांमोननि sahittyaacademy.gov.in बे साइटआव थांनानै नायनो हागोन। लिंक मोनगोन डिसक्रिपसनाव, बेजों थांनानै नायनो हागोन। आरो दिनैनि फोसावनाय लेटेस्ट बेयाव लिंक होनाय दंखायो, बेजों थांनानै बेफोरखौ नायनो हागोन मोनफा मोनफा। एसेनोसै, गोजोन्थों।